येस आरो ना माने खबर मोनफिननाय लोगो लोगो आं नै बेखौ आंबो गोसो जानानै सोंफिनबाय आरो ना माने आखायाव लाफिनबाय खम जारला प्लेनिं गैयिनि निउस मोननाय डाइरेक्टनो एकदम माथायाव रियेक्ट जालायनाय आरो ना जिखियानो जादोला सोमनानै दोनसै आङो फारि फारि मा खालामनाय जायो मा खालामनाय जाया हा थांबाय नालाय थांबाय जाखिनि गावनि गस्ला गानस्रा गनस्रा गामसा गानस्रि दंमोन सुस्रांजोब्बाय गस्ला गस्लि ओमफ्राय मा होनना बुंनो आरोना खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ल'सा नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सोरबा माजे फरायनाय महर लानोसै नाबाय दामुगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जोबोद लामोन जाबाय हानायमोन इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेग लास्रोलायनाय ओमफ्राय ओरै दं आंनि आफा आरो ओरै दङ टेनटेने आइजो गरानि आरोना गेजेराव जिरायनो लिंहरबाबो फैया बेयावनो हारसिंसो जिरायगोन जाहैदों महारानि बायदि आरोना ओमफ्राय माने बेलासि समाव जों लीलाला ओंखारदों ओमफ्राय नोंथांमोनाबो एसेबाव पाट्टा मोनखाबाय जानांगौ जाय नायदों सिगांनि ब्लगखौबो आरोना आरो थामनेलखौ एसे नायनानैहाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैल'सो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आं सानै सुबुंनो फोरमायथ'वाखै खबरा मा आरोना दा एफाजोंनो देखा देखि खालामहैनोसै थिग थाक नोंथांमोनजोंबो आरोना जायखिजाया ब्लगखौ स्टार्ट खालामनानै लाग्रोबाय सुनाफोर नानि बाबाखौ बाय बाय होनहरनो थ' बाबाखौ बाय बाय होनहरगोन दै माथो सोरखौ आया बाबाखौ मोनला ना थ'लाय थ' नोङो दा बाय बाय होनहरगोन बाय बाय होना दे होमबा दे फै नांगौ हे गैलालाय ओरै फै नै फिंगौ फै बेयावनो जिराय बाबाखौ नाहरबाय था दे बाय बाय होननांगौ बाबाखौ नुहुरबाथाय बाय बाय होनहरनांगौ आया बाबाया ओंखारलाथ' सिथा ओहो नुहुराखैनो आङो बोरो बिफायालाय बाबा मोजां नाहर लास्टथिं दं खोमा नाय मोजाङै आफाया मानसि नागिरदों बिफाखौलाय नुहुराखै आबा सना खिरखिनि एथ' आरो मयसो जासिगोन नामा जोंलाय बिफाखौ नेनो फैनाया मा होनदों आबा बिफानि बेग बायदि नुहुरथारबाय आं फिसायै मोनाखाना बिफानि बेग नुदोंनो आदाया सिङाव बिफायानो थ'गा थांखो बिफाखौ नुवासै माथो जोंलाय आयै मा जाबावनांगौहाय फन हरसै थांबायसो मा जाखिसैलाय बाबाखौ बाय बाय होननो मोनासै ए बेसो खोमा होमबा बाबाया बेयावसो दंदां अ देखो बाबा आं बे सानै मानसिखौ बाय बाय होनोसो होननानै लेंबोदों नालाय बोरै फिसाया बिफानो जादा मा होनना बुङो प्लेनिंआनो चेन्ज खालामनानै बिफाया न'आवसो हाबफिनसिगोन बाबानावनो सोंदो फैदो फै बैथिंलाय बिफाखौ फैदो बैजोंसो लोगो मोनगोन फै जा अयनायखा आरोना दिनै माने डाइरेक्टजों थांखानोसै होननानै गावनो रेडि जाखाबाय हायाखिसै बियो बिदिखौ दानफेरखायामोन गावनो मा होननानै दानब्रेखो दाना सहायनो हायैनि लस थांबाय आरो फैसाया लस थांबाय आरो एक्सट्रा दानफिननांसिगोन माथो बाव मा जाखोयो लुंगा लुंगि लानानै थांखानाय मानसिया
नङाबा नैबेखौल' लानानै थाङोमोन गुवाहाटियावल'बा बेखौ सोर लांसोनखो लर लर आरो लानानै फैफिनबाय लर लर बाबा दलथायाव जोला जोलि खालामना थ' समस्या गोसोआनो सुखायाखै दाख्लैनो दानदों होननायावनो गावबो सुखायाखै आंबो सुखायाखै डाइरेक्ट थाङोमोन आरो बियो माने डाइरेक्ट जम्मुसिम थांनायखौ दानदोंमोन माथो होनबावनो आरो गोसोआनो मानिलाबा ओंखायनो फ्लुइड फैफिनजायो नालाय आरो माथोबाव फैदो फैदो जोंना माने खामानि दंखायो सासे सुबुंनि जुथा गुफुर बायनो फैदों जों फैदो जुथा गुफुरा बैहाय मोनगोन ना मोनाथाय नों दाख्लै सेन्देल बायनायाव फैदो जिनिखौ लाबाथाय राननाय नङा सुबाबो गिदिर खय नाम्बार एथ' दादा पास देरद्रायदोंदां बा बिदिखौ लाबा टाइट जानो नागिरदों ओंखायनो जिनिखौ लानो नागिरदों अखा बोथोरबाथाय जिया सिबाथाय रानाबा बे गोजौना बेयो गोजौ गेम गेम जायो इटा धुलियो किबा नाहुखाय ना र'दे नाथाके नेक्स्टआव बायगोन दे बाबा गरम बोथोराव माबाखौ लाला आरोना जोङो बिखबफोरखौ नांला जोंनो जाबाय बेनो बोरै फिसा जाबोरो जालायबाय नानि ना हासुहैनो सोंदोंमोन बिफाया बेयावनो बबाव खिथु थांफाखो आं हमनो हाला बबेसिम दङ आं नुलानो समस्या ओमफ्राय सनानि बासनाव फुदुंनाय साहा लोंसै आरोना साहा फुदुंबाय बेखौ नायनानै नुबाय जे मानसि जायो खोमा नों लोंगोन साहा लोंगोन थैद चक्लेट जानाय साहा लोङो नामा है माथो होनबावनो आरो सबजों साहाजों लोंनानै सिरि थांसै नों लोंला साहाखौ है बाबा हाथ मत लगायो उसका चिल्ला पार्टी करेगा नहीं तो आहा ओमफ्राय दा होल्लां होथां बिदि लानानै बेरायनांगौ बोरैबा बोलो गोराखायसो आंबो दाखुखायसो नङाबाथ' सेसमोन थ' ओमफ्राय इयाव फिसालानो प्रजेक्टनि खामानि दं ओमफ्राय आंहा नै बेखौ नायबाय आरोना माला एवजागोन बाराबा ओंख्रिबो संजानो हासिगोन 90 बुंथारदोंहाय 80आव हरनो होन्दों आंहा 50आव बिलागासिनो दङ दाख्लै आरो न' फाननानै 40 होन्दोंमोन दाना हरै लाबोनाय जायासै नालाय लेपारानिफ्राय जारलासो बेखौबा 80 बोसोर नांगोन आंनो फिसाखौ लाबाय आङो नै फिसालाया गिदिरखौसो नांगौलायनो आरो बोरैबा जाबा गिदिरखौसो लानो नागिरबावो इखौसो लानोनो जनमनावबो बुंहोनो हानाय नङा मोनथियाखै दे ओमफ्राय सोबाय नोंहा गुल्लगाव हा सना 200 बाबाया बेसेबां होलाङामोन दहाय फुङाव 200खौ मानो सोआखै 200आ सोदोब्रा बिफा होलांनाया र' बिफाया थांसै होननानै फुङाव मालाय 200 थाखा होलांखादोंमोन सोदो आरो माथो 200खौ मानोथो आखायाव लाखो नोङो आरे सोनानै दोनदोब्रा बिदि आखायाव लाबालाय आरो माब्रै फैसाया माबानो नोंना ओमफ्राय आंना नै नायदो गाइसमोन आंनि आखाइ थालखायावनो आरोना बेखौ फटिक खालामनो आंनो बेसेबां बोसोर लायो जुग बोसोर लायो ना मायो नायनोसै 80 बोसोरथ' लाखासिगोन आं जायो आंना बेनो बिसोर मालाबा थाइसे थाइनै खुस्राखौ लेथेर फेथेर खालामोना मोनबानो थ्रोब सोनो होननानैसो आं माने लानानै फैदों आरोना ओमफ्राय आंथ' बिदि मालामाल खालामनो हाखानाय नङा ओंखायनो नोंथां नाहर न'आव सफैफिननानै मायदि मोनखो नाहर स्टिला देरबावबाय नामा नोङो स्टिला फिनदेरबावबाय लाजिखोना माखो नाहरदो बाल एसे सानसे मानि नुवाखैना आङो दासो नुफिनदों बोरनाय नायनांसै मोखा माजि जाना फैगौ गुवाहाटिसिम थांना फैनानै इदिबासो गुवाहाटिसिम बेरायनानै थांफानानै फैनो हागौमोन ना दे हामबायसै दे रेस्ट लादो दे ओंखाम जायाखै नोङो दहाय मा जाबोआ रुटि दे दा मोनायाव थाब संनोसां होमबालाय लोगोफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो जायखिजाया मानसिया फैफिनबाय नोंथांमोनखौबो थगायनाय बायदि जालांबाय आरोना माने आंनो मिन्थियाबा फैफिनगोन होननानैहाय गावसो अचानकसे थांफिन नामा नांलाय दे होमबालाय आरो माथो नङा होमबा सुनाफोर फेमिलि स्पेन्ड खालामनायानो बहानि आरोबा माला मा मोनो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच